मानसिनि जिउआव माब्ला दुखु जालाया फैगोन बेखौ बुंस'नो हाया। मोनसे समाव मोजाङै खामानि मावनानै न'खर सामलायनाय उदालगुरि जिल्लानि टंलानि पालपारा गामिनि बिकास रयनि बिथिङावबो बेनो जायो। बिमा रेबा रयआ बेराम जानायाव फार्मासियाव मुलि लायनो थांनायावनो जाब्रबथाय जादोंमोन। अब्लानिफ्रायनो बिकास रयनि न'खराव खोमसिया साग्लोबो। लामा जाब्रबथायाव आथिङाव जखम जायो आरो बे जखम जानाया सेप्टिक महर लानायाव पाटनायाव थांनानै डाक्टारनि बोसोन बायदियै आथिंखौ हास'नांगौ जायो। बेनि उनावबो खामानि मावनानै सोलिनो हादोंमोनब्लाबो साइकेलनिफ्राय गोग्लैफिननानै दा थाबायनो हायै जाना एमाव उन्दुनानै थानांगौ जादों। मख'जाथावदि टंला पालपारा गामिया आथिखालनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि पानेरि बियाबाव गोग्लैयो। बिटिआरनि बियाबा जाबाय मुदैबारि। दा साथाम सोद्रोमानि बिकास रयनि दुखुथिया न'खरा राहा गैयै जादों। बिनिखायनो दुखुथिया न'खरा सोरखारि मदद हास्थायदों। এক্সিডেন্ট হৈছিল, ভৰিটো আছিল। তাৰপিছত মাৰ বেমাৰ হৈছিল, এই ঔষধ আনিব যাওঁতে চাইকেলত দুখ পাইছিল। তেতিয়া দুখ পোৱাৰ চেফটিকৰ নিচিনা হৈছে, ঠিক সময়ত যাব পৰা নাই চিকিৎসা কৰাৰ কাৰণে। পিছত পাটনাত গৈছে, দাদা বন্ধু এজন লৈ গৈছিল। ডাক্তৰে কৈছে ভৰি কাটব লাগিব। তেতিয়া ভৰি কাটি আহিছে। কাটি অহাৰ পিছত প্লাষ্টিকৰ ভৰি লগাই সব কাম কৰিছিল। পানী অনা, চাইকেল চলা, দোকানত কামৰ কাৰণে মানুহৰ দোকানত ভৰ্তি হৈছিল। এদিন চাইকেলৰ পৰা পৰি গৈছে, ইয়াৰ পৰা খোজকাঢ়িব নোৱাৰে, ষ্টেণ্ড লৈ খোজকাঢ়ে। তাৰপিছত ঘৰত এটা সৰুকে দোকান দিছিল। দোকানত বহি বহি দোকানদাৰী কৰোঁতে কৰোঁতে ভৰিৰ বিষটো বাঢ়ি গৈছে। এতিয়া বিছনাৰ পৰা উঠব নোৱাৰে। নিউজ डेस्क समनि रादाब।